खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मोस्ट वान्टेड बगाया पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमाबाय। आसामाव बमा गिखांनाय खौरां हरग्रानो 5 लाख रां बान्था फोसावदों आसाम पुलिसा। फिन रेल जाब्रथाय साबरमती एक्सप्रेसनि 22 दाब्बाया लाइननिफ्राय गोग्लैदों। इएम अरुप कुमार देनि हेंथायै एजाहार। अदालगुरियाव दुंहाव थासारि लामानि जाब्रथायाव जिउ गोमादों एसब फर्ड एकाडेमिनि सासे फरायसुलि। आलफा उदांजों खाथि सोमोन्दो लाखिनाय सासे सुबुंखौ ग्रेप्टार। लामा जाब्रथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो साथामा गोब्राब जखम। गहपुराव 8 किल'ग्रामनिबो बांसिन नकल सना जब्द खालामनो मोन्दों। चिरांनि काजलगावआव साननैनि हाबाफारिजों आन्डार 13 जोलुर बादायलायनाया जागायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि मस्ट वान्टेड क्रिमिनेल आरो सिख'नानै खारग्रा हानजानि मास्टार बगा उर्फे आनवार हुसेना पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमाबाय। शुक्रबारखालि बेलासे 3 रिंगासोआव जानाय पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमादों आसाम पुलिसनि मस्ट वान्टेड क्रिमिनेल बगाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शुक्रबारखालि बेलासे विजयनगर पुलिसा मोनसे सोर सुलुंखौ बिथा खालामनानै पलासबारिनि नहिरा सत्रपारायाव बगानि हेंथायै अपारेशन खालामदोंमोन। बे समाव बगाया गुबुन 2 लोगोजों जौ लोंदोंमोन आरो निसा लादोंमोन। नाथाय पुलिसा बै थावनियाव सौहैनाय लोगो लोगो बगाया पुलिसनि सायाव गुलि गावना खारलांनो नाजायो। जाउनाव पुलिसाबो सेल्फ डिफेन्स आरो बगाखौ हमथानानै लाखिनो थाखाय गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव बगाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। नाथाय बेनि 2 लोगोआ जाथायसालिनिफ्राय खारलांनो हायो। मख'नो गोनांदि बगा एबा आनवार हुसेना गोलाव समनिफ्रायनो सोनाब कामरुपाव उदखार खालामबोगासिनो दङमोन। आखायाव पिस्तल लानानै ओनसोलनि सुबुंफोरखौ सिगि सग' आरो उदखार खालामबोदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बगाया गारि सिखाव, आयेन बेरेखा गान्जा, ड्राग्स फालांगि, डाकाति बायदि जाथायाव लोब्बा दंमोन। बबेखानि पुलिस बिफाना बगानि गोथै सहजों लोगोसे गंसे पिस्तल आरो ड्राग्सनि कन्टेनारफोरखौ जब्द खालामनो हादों। पुलिसा बगाखौ एनकाउन्टार खालामनाया बेनो गिबि नङा। सिगाङावबो पुलिस एनकाउन्टाराव जखम जादोंमोन बगाया आरो गोबां खेब जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादोंमोन। अब्लाबो ओनसोलाव बिनि उदखारा जोबनानै थाङाखैमोन। बारग'लांनाय 15 आगस्ट हादरनि उदांस्रि सानखालि रायजोनि गुबुन मोन 25 जायगायाव बमा लागायनानै आरो बेनि उननि समाव बेफ्रु होआलासे बै बमा लागायनायनि बागै गावसोरनि प्रेस बिबुंसारनि जोहै फोरमायना रायजोनाङै बयखौबो गिखांहोदों उदखारि आफाद आलफा उदाङा। आलफा उदाङा दाबि खालामनाय बायदियै शुक्रबारखालि गुबुन जायगायाव सिग्रोमनानै माखासे जायगानिफ्राय बमा बोखांनो हादों पुलिस आरो रैखाथि बिफाना। बेनि गेजेरावनो गुबुन जायगायाव बमा लागायनायनि बागै जायखिजाया खौरां हरोब्ला 5 लाख रां बान्था होगोन होननानै आसाम पुलिसा फोसावदों। मख'नो गोनांदि उदांस्रि सानखौ थांखिनानै रायजोनि गुबुन जायगायाव बमा लागायनायनि बागै जायखिजाया आजावथाव आरो खामानियाव नांथाव खौरां हरनो हायोब्ला 5 लाख रां बान्था होगोन आरो खौरां हरग्रा सुबुंखौ स्रोदै लाखिगोन होननानै आसाम पुलिसनि बिथिंनिफ्राय फोसावदों। बेनि थाखाय पुलिस बिफाना मोनसे जानबुं नाम्बारबो फोसावदों। बे जानबुं नाम्बारा जादों 9132699735। बमा लागायनायनि बागै जायखिजाया खौरांखौ बे जानबुं नाम्बाराव पुलिस बिफाननो फोरमायहरनो हागोन। बबेखानि ससियेल मिडिया प्लेटफर्म जेरै वाट्सएप, फेसबुक, इन्स्टाग्राम आरो टुइटारनि गेजेरजों खौरां हरनानै पुलिसनि नायबिजिरनायाव मदद होनो थाखायबो पुलिस बिफाना रायजोफोरखौ खावलायदों। हादराव बांनायनि सायाव बांगासिनो रेलगारिनि जाब्रथाय शुक्रबारखालि हराव फिन रेल जाब्रथाय जादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हरनि 2:30 रिंगायाव उत्तर प्रदेशनि कानपुर साखाथियाव 1916
8 नम्बरनि सबरमती एक्सप्रेस रेलगारिया डिरेल जादों एबा लाइननिफ्राय गोग्लैदों। सबरमती एक्सप्रेसनि मोन 22 दाब्बाया लाइननिफ्राय गोग्लैदों, नाथाय बे रेल जाब्रबथायाव सासेबो दावबायारिनि जिउ गोमायाखै एबा जखम जायाखै आरो जेबो रोखोमनि सम्पत्ति खहा जायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। बबेखानि जाब्रबथायनि उनाव रेल इन्जिना बल्डाराव सौग्रावनायनि जुनै इन्जिननि केटल गार्डआ खहा जादों होननानै रेलवे बिफाना फोसावदों। बे रेल जाब्रबथायनि थाखाय गुबुन गुबुन गं 7 रेलखौ केन्सेल खालामनाय जादों आरो गंथाम रेलनि लामाखौ सोलायनानै गुबुनजों खारहोनाय जादों। ओरैहाय बे जाथायनि उनाव रेलवे बिफाना माखासे हेल्पलाइन नम्बरफोर फोसावदों होननानै सुलुङाव फोरमायदों। बिटिआरनि इएम अरूप कुमार डेनि हेंथायै एजाहार। एबिएमसुआ इएम अरूप कुमार डेनि हेंथायै एजाहार दाखिल खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुबुन गुबुन समाव हारियारि थुलुंगानाय बानबुंथि होनानै थासारिखौ गाज्रि खालामनो नाजानायनि अजद होनानै एबिएमसुनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि नजरुल इस्लामआ क'क्राझार सदर थानायाव अरूप कुमार डेनि हेंथायै एजाहार दाखिल खालामदों। नजरुल इस्लामआ होनाय एजाहाराव मख'नाय बायदिब्ला 15 आगस्त खालि उदांस्रि सान फालिनायखौ लोब्बा लानानै इएम अरूप कुमार डेनि बानजायनायाव मागुरमारिनिफ्राय पकिराग्राम गोजाम बाजारनि गेलेग्रा फोथारसिम माराथन खारनाय बादायलायनाय खुंदोंमोन। बे माराथन खारनायाव गिबि 70 सा बादायारिनो 5,000 रां बान्था होगोन होननानैबो बाहागो लानाय लाइमोनफोरनो एबा बादायारिफोरनो खोथा होदोंमोन। नाथाय उननि समाव बान्थानि रांखौ 5,000 निफ्राय 1,000 रांसिम खमायनानै होयो आरो इएम अरूप कुमार डेआ बै थावनिफ्राय आनज्रायलाङो। ओरैहाय अरूप कुमार डेआ बै थावनिफ्राय आनज्रायलांनायनि उनाव बिनि मददगिरिफ्रा बादायारिफोरनो 1,000 रांनि सोलाय 500 रांल' होयो। जाउनाव माराथन खारनायाव बाहागो लानाय बादायारिफ्रा खुद्रिसारनाय दिन्थिफुंनाय आरो आन्दोलननि हाबाफारि लायो। बे खुद्रिसारनाय हाबाफारिया उननि समाव हिंसायारि महर लायो आरो बाजारनि गेलेग्रा फोथाराव बानायनाय जौसांखौ बुफायनानै थेर-बेथेर खालामो। ओरैहाय बे जाथायनि उनाव अरूप कुमार डेआ फेसबुकआव लाइभ फैनानै बे जाथायजों लोगोसे मुसलमान लाइमोनफोरा लोब्बा दं होननानै हारियारि गाब फुननो नाजानानै हारियारि बानबुंथि होयो होननानै अजद होदों आरो नजरुल इस्लामआ दाखिल खालामनाय एजाहाराव मख'दों। न'निफ्राय साइकेलजों फरायसालि थांबाय थानाय समाव AS 27C 3612 नाम्बारनि गंसे डाम्पार गारिजों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो 12 थाखोआव फरायबाय थानाय मीरा राजपर मुंनि सासे फरायसुलिया। जाथायखौ लानानै जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिफाना खौरां लानायाव गोहैलो खालामनाय आरो जाथाय थिलियाव जिल्ला बेंगिरिनि नुजाथि फैयैखौ लानानै उदालगुरि रौता लामाखौ 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम 3 घन्टा बन्द खालामनानै खुद्रिनायखौ दिन्थियो फरायसा-फरायसुलिफोरा। मख'नो गोनांदि फरायसालियाव थांनाय फैनाय समफोराव टाउननि लामाफोरजों गिदिर गिदिर कमार्शियेल गारि, बाला अन्थाइ दैखांनाय गिलिर गिलिर डाम्पार गारि खारनायनि जाहोनाव फरायसाफोरा बेबादिनो गोबां जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जाबोदों। एसबफर्ड एकाडेमिनि फरायसाफोरा सरकारनि साखाथियाव जाब्रबथायजों जिउ गोमानाय मीरा राजपरनि नखरनो राङारि अनसुंथाइ होनांगौ आरो टाउननि गेजेरजों फरायसालि थांलाय फैलायनि समाव गिदिर गिदिर कमार्शियेल गारि खारहोनायखौ बन्द खालामनांगौ होननानै दाबि दैखाङो। स्रोद संदाननायनि गेजेरजों नलबारि पुलिसआ कलाइगाव पुलिसजों लोगो नांनानै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्स एबा आल्फा उदांजों सोमोन्दो थानाय स्रोदै खामानि मावखुमाग्रा सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामनो हायो। ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ पद्मलचंद दास उर्फे उदगिरन असम होननानै सिनायथि होदों आरो बिखौ आल्फानिनो सासे बारग' दैदेनगिरिमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। पुलिसआ स्रोद संदाननायनि गेजेरजों बारग' आल्फा गौथुमनि मोनसे हानजाया टंलायाव फैदोंमोन होननानै मिथिनो मोननायनि उनाव नलबारि पुलिसआ उदालगुरि कलाइगाव ओनसोलनि राजा लामायाव पद्मलचंद दासखौ बेंथेनानै पुलिसफोरा ग्रेप्तार खालामनो हानाय जायो। काजिरङानि गेलेखि ओनसोलाव शुक्रबार मोनानि समाव
गंनै ट्राकआ गावजों गाव हरखाबै मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन 3 सुबुंफोरा जोखोम जायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सौग्रावनाय ट्राकनि सासे ड्राइभारा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन माखासेफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। बेबायदि गिख्रंथाव जाथायनि दसे समनि उनाव जायगानिनो पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथिहैनानै थैनाय सुबुंनि सह'खौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय लांनायजों लोगोसे जोखोम जानाय 3 सुबुंखौ साखाथियावनो थानाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आयेननि बेरेखा फालांगि खालामनायनि दायाव गोख्रोङै नोजोर होनानै अपारेशन खालामनायाव गहपुराव शुक्रबार मोनानि समाव गंसे नाइट सार्भिस बासनिफ्राय गासै 8 किल'ग्रामनिबो बांसिन नकल सना जब्द खालामनायजों लोगोसेनो गासै 10 दावबायारिफोरखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गहपुर पुलिसआ स्रोद संदाननायनि गेजेरजों वाजन पुलिस आउटपोस्टनि साखाथियाव गंसे रेजिस्ट्रेशन नम्बर AS15C 9679 नम्बरनि रिसान मुंनि बासखौ लाखिनानै सोरखारि मावफारियाफ्रा गोख्रोङै सिग्रोमनायाव गासै गांद' बेगनिफ्राय माखासे नाव महरनि सना थुख्राफोरखौ जब्द खालामो। सोरखारि मावफारियाफोरा बेफोर नकल सनानि लिरथायनि बिबांखौ गासै 8 किल'ग्राम 800 ग्राम होननानै फोरमायथियो। बबेखानि बास ड्राइभार आरो हेन्डीमेनआ पुलिसनि सिगाङाव लखिमपुरनि लालुकनिफ्राय गासै 6 सुबुंफोरा बासाव गाखोदोंमोन लोगोसेनो बासखौ गगामुगनिफ्राय बरपेटा रड फारसे सालायदोंमन होननानै फोरमायो। बे सिग्रोमनाय पुलिस हान्जाया बेगनि बिगोमाखौ सोंनायनि उनावबो मोनैनि जाहोनाव बासनि 10 दावबायारिफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो आरो सोंलुबो खालामनाय जायो। जायनि जाहोनाव लालुकनिफ्राय गाखोबोनाय दावबायारिफोरनि सायाव बेफोर आयेननि गनायथि गैयै नकल सनानि फालांगि खालामनो हागौ होननानै सन्देह खालामदों। पुलिसनि सोंलु खालामनायाव ड्राइभार आरो हेन्डीमेन सानैबो बेबायदि आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो गैया होननानै बुंथियो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो एबसुआ आसामनाङै आन्डार 13 जोलुर बादायलायनाय खुंबोबाय थादोंमोन। आन्डार 13आव गेलेनाय साफ्रोमबो गेलेगिरिफोरखौ हादरारि आरो माहारियारि थाखोआव गेलेहोनो थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि 52थि थान्दै जखन्थाइनि गेजेरजों बड'फा एबसि दानो थांखि लादोंमोन आरो बै थांखि बायदियैनो रायमनायाव जानाय एबसुनि स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों बेखौ आबुङै दाफुंनाय जादोंमोन। बेनिनो बड'फा एबसिनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेगिरि सायख'नायखौ दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय उदांस्रिनि आलारि प्रेमसिं ब्रह्म मेम'रियेल स्टेडियामाव सायख'नाय हाबाफारिया जागायबाय आरो बे हाबाफारिखौ बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदाव औवारिया। बे हाबाफारियाव आसाम नाङै गं 14निबो बांसिन जिल्ला एबसुआ बाहागो लाफैदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।